ओइ गाखोनोबा फै गाखोनोबा आबौना मार्सिडिसआ मासे गाबदों दालदांग्राया साइस नुदों नोङो बेयाव फंबाय मा खालामखो सान्दुंखौ खुलि मोनसे साफा जाथारदों ना मालाय 8 बार गाहाम जायो उदैखौ नायदा हेल' गाइस वेलकाम टु माय निउ ब्लग जोङो दं दा मार्सिडिसआव दा अबाव थांदों बिथाङा खोन्थासिगोन अबाव हाबा जाहैनो दा आखायाव एकदमबारे लादों आरो गिफ्टखौ मोजांनो मा लादों खोन्था जाया लाबाय बेयाव सिङाव उनाव हिनजाव गोदान हौवा गोदाना माबाबाथाय बेखेवना नायबाथाय नुसिगोन आरो दा जों माने हाबा जानो थांदों आरो गिफ्टनि जोंहा आदैनि हाबा जानो थांगासिनो दङ ओमफ्राय बिथांमोनाबो इनभाइटेड खालामदों बिथांमोनखौबो एकदम मा जायो एसे खोन्थादो आदा दा मा जायो हिनजावनिफ्राय जायो हिनजावनिफ्राय जायो ओमफ्राय सिगाङाव थिखादार सासे दङ हेन्डिमेन एसे नावलाय हाय सिख्लाथां माथां हाय होनलायथारो हेल'सो होनांगौरा सेंग्राफ्रा नङा होमबा मार्सिडिसखौ एसे नायदो जोंना मार्सिडिसआ मुखुमा बाबा सान्दुंखौ खुलि आबौना मार्सिडिसआ मासे गाबदों थै बोरैबा मोनसे गाबदों दिनै हाथाय दं माने बाजारखौ एसे नायलांदो नोंथांमोना नै खथ'राम आसलफोरा मबाइलावसो बेस्थ' बिजनेस मावनायफोरा थैस गोसो बायदि अबेजों लांनो हायो मथ'थे हाबा थिलियाव मोनहैनांगौ ना मा होनो जानायजोंसो मानसि नामा जासिलाय बे उल्लाला जालायनाय खनथामल' लागोन खनथामल' बेदरखौ बाग मोनसेजोंनो खनथाम जाबावगोनसो इयो ना मा होनो नोंलाय बेसे जागोन पुलिस होबानो लागोन बिथां नामा पुलिससो दै आसिलायावबो पुलिस जाफामनायसो गारना फैबाय आं थांखिखौ भलुन्टियार रिटायार होनदों नामा खस्थ'खाय गारना फैबाय आङो दिल्लीयावमोन दिल्लीयाव स्टार फरबेसेमोन आसोल जाहां फैबाय आं आरो उदैफोरा एसे गाज्रि जागोन बायदि मोनदोंबा लाखादो फाहामसालियावनो नै फाहामसालियाव टेब्लेटफोरा लाखादो माबा खिथिगुला बायदि जानो हागौलै खम जागोन इसोरो दा नोंथांमोना नायदो खेबसेल' बांखो सिना बेनो जोंनि ग्रुपआव दुनियानि रायखौ गोदै गोला सोलाग्राया बेनो मालायनि हारा गानो होननायखौबो जाग्रा बेनो देखायलाय सेराखौ एसे नावलाय हारा जाग्रा नुखायो बोरैबा मोनसे हाथायखौ देखायलाय हाथायखौ ओइ सिगाङाव जिरायनो मोननायखाय एकदम हेलिकप्टार सलायनाय बायदि मोनदों नामा पाइलट बायदि मोनदों नामा नों गावखौनो गाव सिगाङाव थानायाव दा नोंथांमोना जानायखौ नायदो जिबायदि जायो साब्रैयाबो जिबायदि जायो जों मालायखौ बारा देखायदो जों खौसे देखायबाय दिनैनि ब्लगाव बेयाव अयन' गैया दिनैनि ब्लगाव जों मालायखौ बारा देखाया जोंनि जानायखौ देखायबाय जों जोंखौनो देखायबाय नायलांबाय था खोथाया जोंनाव मानसि बायदि जाहैबाय बिनि बुंनाया मालायखौ बारा देखायला दिनै मालायखौ देखायानो माने देखायबाबो दायसो ब्लगाराथ' आंसो नालाय मेना आंसो केमेरामेना बेलेग देखायबाबो दाय आंसो माने हयथ' आं भिडिअखौ डिलिट खालामनांगोन नङाबा रिपर्ट हरगोन जाहैबाय माने बिथांमोना गाखोनोबा फै गाखोनोबा फैलाय गाखोनो गाखोआ थाइस बिदि जायो बाब फैसाखौ जों होगोन ना मार्सिडिसआव गाखोनो नागिरथारा मानोबा सान्दुंखौ खुलिदोलै गरमथार जोंना मार्सिडिसआ एसे गाहायाव नायदो नै साखायाबो गिदिरथार बाब जोंना मार्सिडिसआ एलेक्साजों कानेक्टेड दंनो दा बुंनोसै एलेक्सा प्लिज अपेन दा डोर नङा सरि open the roof sunroof Alexa please open the sunroof गिवबाय नामा थैस गिवा दरासो गिवबाय मोजां खोनायाखै एसे बुंलाय Alexa please open the sunroof
गिव जाम जादों बुस्थुआ मिलायाखै बयसजों ओरैहाय माबा पाइलटआ बुंबासो जासिगोन खोमा आबौ एसे बुंनालाय एलेक्सा अपेन्डा सानरुप फोनदो खेबसे सकास मोनहैथारसिगोन मोनजाथारसिगोन बायदि मोन्दों एकदम खैलाबायनाय जाजोब्बायनो बिथांमोना बिराद उखैबायनो बोरैबा मोनसे उदैफोराथ' नायलाय आयौ सिक्स पेक गोजा नै फुङाव जानायानो सिक्स पेक गोजाथार थै आयु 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 बै सिगांनियाथ' नायथावजाया उदैया ओइट पेक बेना बोरै बोरै बानायखोब्रा बेफोरबायदि पेकखौ खस्थ' माने चावमिन जानाय चिकेन ललिपप दायो जों थमथमनिफ्राय ओंखारबाय जोङो हाबाथिलियाव हाबसै आरोखि ओमफ्राय आबौखौ थाथा होनसै थांदो आबौ बाय बाय दे जों हाबायाव एन्ट्रि मारिसिगोन आरो हाबसिगोन दा जाखांबाय दे जों हाबसै ओमफ्राय नैबेयाव जोंखौ वेलकाम खालामनो बिथाङा नेफैदों ओरै एसे सेहेराखौ देखायलाय दे दफानो केमेरायाव बाब बोरैबा मोनसे साफा जाथारदों ना ओमफ्राय नैयाव सोमदोन दङ सोमदोन सोमदोन मोनफैबाय आरो बिथाङा नेक्स्टआव जासिगोन आरोखि बा रेडि जाखाबाय नङा होमबा मादैया अबेनि एसे खोन्थादो मादैया अबेनि एसे खोन्थादो मादैया अबेनि सिमेन्टसाफोरनि आदसा दा बिथांमोना एकदम खायद'आव हाबबाय आरो खायद' जाग्रायाव हाबबाय आरोखि एकदम बिराद जागोन आरोना नोंथ' बेदरासो फार्स्ट माने बेदरासो गिबि आरोखि बिथांमोननि जानायखौ नायदो दा एकदमबारे एसे ओरै फैबाव फंबाय बिथाङा बिराद बेस्थ' खामानियाव जेनेबा खेबसेल'सो हाबा बेनिखायनो बिराद मोजाङै डेक'रेसन खालामनाय जादों मा लादों नोंना नोंना मा ओमफ्राय बियो मिरामिस भाजा लाब्रा ओमफ्राय जे दालि होग्राखौ सिनाय मोन्दों आङो बाब नोंनालाय मा ओमफ्राय नारें फंबाय मा खालामखो थै ओंखाम जायैयावनो खोलैखोरबाय नोङो बिराद नै ओरैजाय ओमफ्राय सासे फैदों बाब ओमफ्राय नोंना डिपार्टमेन्ट नोंना डिपार्टमेन्ट नामा दा डिपार्टमेन्ट नामा ओमफ्राय डिपार्टमेन्ट आंना संनाय खावनायाव आदसा सार्भिसिं ओमफ्राय जोंखौ नायफैदों आरोखि जागोनानो देखायनोसै नोंथांमोनहाय दे दैखौ गावसोर लायो माने दैखौ लोगोनि नामाव हांगार गोजालै बिथांमोना एकदमबारे गावसोरनि मोनफैबावाखैनो एसे लुना हो बाब लोगोना लोगो इदि लुना होनांगौब्लासो जाबाय भाई नोंना डिपार्टमेन्ट नामा ओंखाम राननायसो दे थिगानो दं ओंखामा
ओंखामा सिगां जा उन जा बेदरखौ एकदम बोरैबा मोनसे गोथाव मोनजादों रायजोनि संनाय नालाय ना लांग्राया दालि लांग्राया साइस नुदों नोङो बिनानावसो बिनानाव ना एकदम रायजोनि संनाय नालाय गोथाव जादों आरोखि स' गाइस जानाय लोंनायाव बारा भिडिअ लाबाय थाबा गाज्रि नुयो बेखायनो जागोनसै मोनदों मोननांगौ मोनथायखौ मोनदों ओरैजाय ओंखाम लानाया आरामबाव नै एसे बावनो नानि आरो खेबसे लाबावगोन खेबनै जाबाय नालाय आरो खेबसे लाबावगोन बेयो ओमफ्राय नै बेदरा आइटेमा आयु थोस बांखो गोजा बायदिखाना बाब ओंखामनि खोथा बुंदों बेदरनि खोथा बुंदों मा जायो दे मोनजानायाव जानाय बायदि जायो जाग्रोखायो नै गाइस जाखां लोंखां ओंखारबोबाय एकदम थाबायबाय दं दा मार्सिडिसखौ नेबाय दं मार्सिडिसआ मोनफैयाखै जोंना मार्सिडिसआ जोंना ट्रेफिक जाम जाना दं सोरबा सोरबा हाला नै इथिं हाला ओमफ्राय बिथांना उदैखौनो थिखोनो हायाखैनो बिराद जाना लाबोबाय थिखोनो हामाराखै नोङो जा बिथाङा प्रिन्सिपालनि फिसाला एकदम थाबायनो मोन्दों दिनै जोंजों फैबानानै हेन्डसामथारबो ना गिदिरनिफ्राय नायनो खोन्थादों आयौ कन्टेक्ट नाम्बारखौ बाब जाबाय जाम्बा जाबाय नोंनि दायो नाम्बारा ओमफ्राय बिफाया मा मावो प्रिन्सिपाल ओमफ्राय दिनै थाबायनो मोनफेरा दिनै थाबायनो मोन्दों ना थाबायनो मोनना बिराद गोजोननाय मोन्दों मेंदोंबो दुखुबो मोन्दों ओमफ्राय बिनि उदैखौ मा बुंनो नोङो बेनि उदैया आंजों थाफा देरलांनाय माने नोंसा बाबानि दरमाखौ जाबाय थायो बेबो ओंखामखौ आदबार लायो बियो सानसेयाव खनब्रै जायो ओमफ्राय बै सानैनियालाय बै सानैनियाबो एसे जाहांदों आरो उननिफ्राय नुदों माबायदि थाबायो दाखु खुनो आंजों खिथुआव थाबाय बारु सानैया नोंनि बडिगार्ड नामा इसोरो बडिगार्ड बाब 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 बोरैबा मोनसे असाइस देखायबायलै बाब बायसेबो नामा बिदिखौ सिक्स पेकफोरखौ देखायब्ला एसे ओरैजाय गिदिंनानै जानायखौ ओंखारला नामा मालाय आदबार गाहाम जायो उदैखौ नायदा एसेबां आदबारखौ लायो फाग्लानो भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो एन्ड खालामसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ थुखेलाबायनानै साबसक्राइब खालामदो लासैसो थुनांगौ बारा थुखेबाबो जायानो लासैसो थुनांगौ